Lamaka semanike थांनाय 11 तारिखआव सिनि त्रिपुरानि एडुकेशन डाइरेक्टर इउके साकमो फाइका जाय सेन्ट्रेलनि बर'राव बतंहनि खोनावो आबनो फाइनाय हस्टेल डाइरेक्ट हाबका हाबमन फले बरफ जनुखा सिनि स्टूडेंट रक वाइकेर मसजों ताऊ वाइकेर जराबो वाइकेर मसजों चार बिहिनाय सुपारनो दाबि खायकेफो एके सुपार वाइकेर मसजों चारना बगे बाजो तंगे मा खायकानि थावो आदिनो रुला का तंगन 26 तारनानि सब्जी मिलक पाइक तंग 9टा हाइपंगान थिया थागक तंग 10 12टा आबां निजो थांगिने फैका उस्तुरा आबन फला फाइने बनो संकाजे तांगि त्रेंग बेरुल सारा सारो अब बुहां बोथारक सारना कुनि नियम करै ओंका जे सिनि सुपार साकाता मोननाय अब बरक ताना थिति दाबि खायसा अब सामुंनो मा जुगलेवो आबन बागै त बरक तानानि बागै जे दाबि खामना आबन मा सारका ओंका बनो संका तांगै किनि अमाइक बुहां बोथारक सारो सब्जी सारना कक ओंका सब्जी सारना बागै चां बेंग तयार तंगते पाइजे गतो मिलक रक हायनि सामत बर माने ले उसुर खलंग लायलांलिया बर डाइरेक्ट सस्पेंशन नै खावैनाय ताबु सस्पेंशन नै फलाखौनि नि स्टूडेंट रक लामा खलाके आबनो सलेक्शन खायना बागै आं सिनि 17 गलागे तिनि बिदयक बिरेन किसु दबमो मिया खुद डाइरेक्ट सोपानत लांगैनाय कक संका कक संग पर तिनि असेंबली तंगो असेंबली खालामनाय बिसोरखौ किसु सलेक्शन खायजा माना मरक तंगरदि आं 12टा समय रक आनि असेंबली प्रोग्राम तंगो आरो जत मिनिस्टर तंगो जत सिनि जे ताबु बतंग सरकारनि बरक तंगो मिनिस्टर आद्रा खालाय सलेक्शन खायनानि साका आं निजेबो तंगो लगियो हामन फले तिनि हतक ताम खजना ब छात्र लामका सलके आबता नलेज करे फंगाय तिनानो सिनि 17 गलागे एमएलए आनो फुन खायम बिसंग आं लगलंग खाप्रम फैका बाजार फैका कुकुबो यांनो फैका लामका सलाय तंगमनि ओंका बंनि मूल ताव उद्देश्य हाके संसाना मुसुंग वाइकेर मसजों ताव आबो सिनि तां सुपार सस्पेंशन क्लाय आपनो दति खरा सतुं हायका जों अफिसियेल तंगलिया हायनि चौका अंका कुमुतियो तंगबा ताबो आनि बखराको जे हमके प्रेसार कलाय तंगो जे बरक तिनि हस्टेल सुपारनो थांगा के बर सुंनो 3 सप्ताह नाय जोंनो साब नागिरनाय खाने जों बेबां हस्टेल याखारि थांखि नाय हनै आं सुमन फलावा के साजाका आबन बागै ताबो बाहाय बमति सलेक्शन खायने एमएलए को फरेनो एमला सर दतिरा सरदि आं तो मिया बरक खायने कग्रमा बिसिं बर चिंता मान कगनार गया खायनि सलाय तंग ताबो बरक सतर लामका है तंगका आबन बागै तांकोसन फैमिलिया तबे एसडीएम फाइट एसडीएम थांखा बाहाय बमति सलेक्शन खायने आबनो कइनि खायने नों अच्छा तै हिता नों कमिटिनि क्षेत्रले बो हायमा तंजे बनो जे सासमे खाजाम ने नरकले नों बखा बो हायमा तंदे बरन हायसे जे सिनि सामुं था वाइकरे स सेंट्रलनि बररा वाइकरे सिनि आपंगै मानो दिनि स्टुडेन्ट दाबि खायसा वाइकरेनो मास्टार मा बाय तांगै तिनि सिनि सुपार सस्पेंशन क्लाय बेलाय दुखर बिसय ताय बिसंग जों बरक मिया जे एमले हाबैनि स्कुल सिनि समय सालायनि क्या बंग साखा जों जे बाहाय सिनि सुपारना रहके संसारे दायित्व बाहायखना नाय अ ताय चलारकसिम बे सुरु बिरकसिम हस्टेल तंगो जे कोनो किसु बाथ्रा थाखाय सिनि कपाल सफायनाय आ बाहायके सलेक्शन खायनाय नि मिया मासा सिनि एसएम चंका चंगन फुर बरताव गसिले स्टुडेन्ट रक बर बेबां हस्टेल याखारि थानाय हनै अबके तिनि बर लामां खरि